बेथ' जोंनि गोरों गोरा मानसिफ्रा बा धर्म हाबनाय मानसिफ्रा दिनैहाय प्रसा संसद बेसिकै प्रसासनाव फोसावगासिनो दं जोंनि लाइमोन आइ आफामोना बा आंनि फिसाफ्रा फिसौफ्रा जाहाथे बै जौ जुवायाव गफबालासिनो धोरोमखौ लानानै धोरोमाव सरसा खालामोब्ला धोरोमाव हाबोब्ला निस्सय जोंनि इयुननि लाइमोन जिउ खांनायफ्रा मोजां जागोन आरो गोरों गोरा जागोन आरो दिनैहाय जों नुदों बांसिनानो बेहाय बुंनांगोन जे जोंनि आइ आफा बिदा फंबाय बा गार्जेनफ्रा एसे सांग्रां जानांगोन आरो गथ'नि उन्दैनिफ्राय जुदि जोङो गावनि फिसाखौ बा गावनि फिसौखौ जुदि उन्दैनिफ्राय धोरोम फरायनायजों लोगोसे जों धोरोमखौ फोरोंलाङाबा निस्सय बे गथ'आ गाज्रि जाहैगोन ओंखायनो जों खावलायदों बयखौबो आरो गोरों गोरा खावलायो प्रसासनफोरा खावलायो गोबां जोंनि गोरों गोराफ्रा खावलायो जाहाथे गावनि फिसा फिसाखौ मानसि मोजां खालामनांगौ धोरोमजों धोरोमखौ लानानैसो जों मानसिखौ मोजां खालामनांगौ मानोना धोरोमा जाबाय मोनसे ब्रेक माबा मोनसे मावनो थाङोबा माबा मोनसे मावफ्लांनो थाङोबा मोनसे गोसोखांनाय जानांगोन आङो ओरैबायदि धोरोमनि मोनसे आं दिक्षा लादों बेनो जाबाय दिक्षा होनांगौ दिक्षा लायोबा बे गावनो सानगोन जे आंहाथ' धोरोम दिक्षा लादों बे मोनसे ब्रेकआ माबा मोनसे मावफ्लांनो सानदोंब्लाबो बे धोरोमनि खोथाखौ सिन्था खालामबा मोनसे गाव थाथ'नाय जायो आरो जेरै साइकेला माबा मोनसे एक्सिडेन्ट जानो थाङोब्ला जों ब्रेक हमो मटर गारि सालायबा माबा मोनसे जानो थाङोबा ब्रेक हमो थिग बेबायदिनो धोरोमाफोराबो धोरोमखौ सिन्था खालामनानै धोरोमखौ सानोब्ला गाव गावनो मोनसे माबा बिफोराव थांगोन नामा साननानै ब्रेक हमनाय जायो धोरोमा मोनसे माबायाव लाखिनो हायो आरो नंगौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जेरैबायदि जोंनि बर'नि थासारिया बै समावहाय खोब गाज्रिमोन आरो बे गाज्रि आबहावाया जोंनि बर' हारिखौ गोग्लैसोनानै दोनबोगासिनो दंमोन दा बेफोरबायदि जाथाय आरो नुथायखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ माने फोसाबनायनि थांखि लानानै फारफ्रोम बिथिंनिफ्रायबो बियो फोसाबनायनि हाबाफारि लाबोदोंमोन जेरै गिबियावनो बुंनो थाङोबा सोलोंथाइ फारसे राजखान्थि फारसे रांखान्थि फारसे आरो राजनितिक फारसे फारफ्रोम बिथिंनिफ्रायबो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया जोंनि बर' जातिखौ फोथांनानै लाखिबोनायाव गोबां नाजाबोदोंमोन मानो होननानै बुङोब्ला बै समावहाय जोंनि बर' हारिनि थासारिया खोब गाज्रिमोन नाथाय दिनैसिम गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि जिथुनाखि धोरोम फोसावबोनाय बे धोरोम फोसावबोनाया दिनै 119 बोसोर जाबाय नाथाय जोंनि साननो गोनां बाथ्राया बेनोदि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिथुनाखि आदर्श बिनि जिथुनाखि फोरोंनाय बिनि जिथुनाखि थिननाय बेखौ जों दिनैसिम मावफुंजोबनो हादोंना हायाखै निस्सय जोंनि नुनायावथ' जों हाजोबाखै मानो होननानै बुङोब्ला गुरुदेबा जेरैबायदि जोंखौ बाथ्रा बुंदोंमोन फोरोंबोदोंमोन दिन्थिबोदोंमोन मोजां खामानि मावनो मोजां माने सोलोंथाइ लानो नाथाय जोंनि बर' हारिया दिनैसिमबो जों बेखौ लाफुंजोबनो हायाखै हागोन दानि जुगावहाय जोंनि गेजेरावबो खोब गोरों गोरा ओंखारबाय बिनि जिथुनाखि जिउ जारिमिनखौ लिरनानै जों फेहेरोब्ला बेखौ फरायसाफ्रा बा गोरों गियानि मानसिफ्रा फरायोब्ला निस्सय बिसोरनिफ्राय गियान बिनि बोसोनखौ बुथुमनानै गाव गावनि जिथुनाखि जिबन खांनायाव निस्सय बेखौ इसु खालामनानै संसार जानायाव गोजोन जानो हागोन नाथाय खेबसेनोथ' असम्भब नाथाय दा जोंनि नुनायाव लासै जों गुरुदेबनि जिथुनाखि बिनि गोसारनायखौ नायोब्ला जोंल' बर' जाथियावल' नङा गुबुन हारिफ्राबो मिथिनो हमबाय आरो मिथिलांगासिनो दङ आरो जों बुहुमावनो बेखौ गोसारहोनायनि जोङो थांखि लादों आरो बुहुमावनो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बेफोरबायदि गोसार जायोबा जों बयबो लाइमोनानो जा जों बर' गियानियानो जा जों बेखौ सोलोंनो गोनांथिया थाथारगोन आरो सोलोंनो गोनां जागोन आरो बेजोंनो जोङो रोंलांनानै जों हारिखौ जों दावगालांनो हागोन बेखिनि आथिखालनि गोरों गोरा सुबुंफोरखौ मा खालामदों धोरोमनि फारसे बिथांमोनखौ बांद्राय बाहागो लानायखौ नुनो मोनो आजिखालिथ' जों नुनो मोनो माने गोरों गोराफ्रा धोरोमाव गोसो जादोंब्लाबो माने जों गोसो होनायखौ नुनो मोना आथिखालनि जाय धोरोम माने हमथानानै दङ बे गामियारिनि जाम्बा जाम्बिफ्रासो बांसिन धोरोमाव नांथाबनानै दङ मानो होननानै बुङोब्ला जों जाम्बा जाम्बिफ्रा सिदा बुजियो गेदा गिदिखौ सिन्था खालामनो जों सिन्था खालामो ओंखायनो जोंना धोरोम सिबिनांगौ जों बेबायदिनो धोरोमखौ सिबिबोगासिनो दं नाथाय
गियानि गियानि बाथ्रायाव फारसेथिं बिसिनि साननाय हनायफ्रा साइक'लजिफ्रा हयथ' बेलेग जानो हागौ आरो बिदिनो जोंनियाव मोनसे बानाय मोनसे दङ आरो एसे गाव गावखौनो एसे ओरैबायदि साननानै लायो जे माने बेयाव जेबो धोरोमाव थाङोब्ला मुलाम्फा गैया माबा गैया बेफोरबायदि साननानै लानायफ्रानो जोंनि बे गियानिफोरनि बे धोरोमाव बाहागो लाया बेबो मोनसे खारन जानो हागौ। बेनिखायनो आं खावलायो जाहाथे जोंनि गोरों गोराफ्रासो बांसिन बेफोराव बाहागो लानानै जों जाम्बा जाम्बिफोरखौ फोरोंलांनांगौ धोरोमफ्राव बाहागो लानाय आरो धोरोमनि बिजाबफोरखौ गुबुन गुबुन भाषाफ्राव रावफ्राव दानस्लायनानै गोसारहोनो नाजानांगौ। गुबुन धोरोमनि बायदिसिना मोजां मोजां शास्त्रफोरखौबो बा श्लकफोरखौबो लिरस्लायनानै जों बर' फरायग्राफोरनो बिसोरो दानस्लायनानै फरायहोनो हानांगौ। आं बेखौ गिबियाव आफामोननि चेनेलखौ आं धन्यबाद जासिबाय। जे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादा ब्रह्म धर्म आफाद फोसाव आफाद 24थि बोसोरारि जथुम्मा लाइमोन आइजो 22थि बोसोरारि जथुम्मा साननैनि हाबाफारि लानानै मैयानिफ्राय जों माबाखौ कार्जमाखौ सालायगासिनो दं। मैया सानाव जाबाय प्रसाद संसदनि मोनसे शास्त्र बिसार मैयाबो जादों दिनैबो जादों। गोबां जोंनि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जि आदर्श फिल'सफि बेफोरखौ शास्त्र बिजिरै जोंनि बिजिरगिरि शास्त्रबिद आफामोना जों बिजिरनो होदों। निस्सय मैयानि सानावबो गोबां जोंनि भक्त आइ बाबामोना आध्यात्मिक गियान हयथ' आयत्त खालामनो हादों। निस्सय आफानि थिनलांनाय बोसोन आरो बेफोरखौ लायोब्ला थिननायखौ मावोब्ला निस्सय जों ब्रह्म धर्म आफादा गोजौ थाखोआव गाखोलांनो मोजां थासारियाव थांनो हानायनि मोनसे जों खाबु मोनदों। आरो दिनैहाय नैथि सानावबो जों गेवलां आफाद दहाय 12ता बाजिनिफ्राय जादों। बेवहाय जों गोबां आलासि जों लेंहरदोंमोन। नाथाय दहाय फुङाव आरोबाव आसामनि आयेन आफादनि स्पिकार बिश्वजित दैमारिया दहाय जोंनाव नुजाथिफैदों आरो दिनैबो शास्त्र बिजाबखौ बेखेवनाय गेजेरजों मेहेर गोनां मोजां बाथ्रा जोंनो बिबुंथि होदों आरो बोसोन होदों। बे बोसोनखौ जों आफानि बोसोनखौ जों साफ्रोमबो जोंनो गोसोआव लानो थि खालामनानै लाङोब्ला निस्सय जोंनि ब्रह्म धर्मआ गोजौ थाखोआव गाखोलांगोनखौ आं मिजिंथिदों। आरो गेवलां आफादाव जोंहा गोबां आलासि दं। दा नै बुंगासिनो दं दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि फोसाव आफादनि आफादगिरि हेमन्त ब्रह्म दासो बिबुंथि लाखिगासिनो दं। निस्सय जोबोद गोनांथार स्पिच दिनै लाखिदों आफाया। खावलायदों जे बयखौबो जाहाथे जोंनि ब्रह्म धर्म आफादनि लाइमोन आफादफ्रा जाहाथे बे धोरोम बिबानाव आवगायबोयोबा लिरनानै आवगायबोयोबा निस्सय जोंनि धोरोम आफादफ्रा आवगायगोन होननानै दिनै बाबाया बिबुंथि लाखिगासिनो दं। आसा खालामो जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा जाहाथे मोजां माबाजों लिरनायनि गेजेरजों जुदि आवगायलाङोबा गोरोंफ्रा आवगायलाङोबा निस्सय मोजां थासारियाव जों मोजां गोजौ थाखोआव लेभेलाव जों सहैनो हागोन। सानसे समाव जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्म होलांनाय जि आदर्श फिल'सफि जि जोंनो बोसोन होलांनाय बे बोसोनखौ जों जुदि सानफ्रामबो बुंनानै बा लिरनानै आवगायलांबाय थायोबा सानसे जों समाव बिश्व दरबाराव जों आफा गुरुदेव कालिचरन ब्रह्मखौ जों प्रतिष्ठित खालामनो जों हागोन आं आसा दङ। आरो जिल्लानि दाब दाब आन्सलिकनिफ्राय बेसेबां भक्तफोर बाहागो लादों? बुंनो थाङोब्ला देग्लायनि जिथु बोसोरारि जथुम्मा हरिसिङा दख'रानि सिङाव थानाय लांदा सुब्रि खासिबारि गोथार जयगलाव जिथु बोसोरारि जथुम्मा दं बुंनो थाङोब्ला देग्लाय बांसिन मानसि जादों। प्रत्येक आन्सलिकनिफ्राय जों नुदों दिनै बे गेवलां मेलाव मैयाबो बहुद जादोंमोन। दिनै गेवलां मेलाव जों नुदों फ्राय खमैनो माने 5,000सो मानसि जों मोननो हादों उदालगुरि जिल्लायाव। बेखौनो आं सानदों जों दिनै उदालगुरि जिल्लानि जिथु बोसोरारि जथुम्मा बेखौ जाफुंसारदों होननानै आं सानो आरो।